हिनजावफ्रा जेब्ला आहार जाफुनाय गथ' थायोना होमब्ला खारो बबेबा जायगायाव उन्दै आहार जाफुनायखौनो गारनानै खारबाय मानसिनि गथ'खौ अन्थाव बाथाव होननाय खोनादों। साब्रै गोनां खारदों साब्रै गोनां खारदोंबा सासेया नैबे रोखोमनि नैबे जायगायाव फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों। नोंथांमोना आं फैनायाव गोजोननाय मोनदोंना मोनाखै आं बेखौ मिथिया। माबायदि मोनदों? एसे बुंलाय होबाव बयबो हाबा जाबाय सा गोनांथ' हाबा जाबाय जायफ्रा हाबा जाथ'वाखै बेखौ बांद्राय जायफ्रा हाबा जाथ'वाखै बिसोरबो हाबा जानांगौ बिदि लाफानांगौ। ओमफ्राय खिन्थु आं खावलायो सेंग्राफोरखौ बयबो खोनाहैजोबदोंना रायजोफोर उन्दैहाय खोनाहैना खोनाया? सेंग्राफ्रा जेसेदिनाखि सक्ति गाव उन्दुग्रा फालेंखौ बायनो हाथ'वाखै अब्लासिम हाबाखौ लाथ'नाङा। सक्ति गंसेनि सक्ति फालेंखौनो बायनायनि दमान गैया बबे हाबा लाग्रोखो मावजोबनांगौ नंगौ नामा? दा बिदियावथ' जोंना हिनजावफ्रा खारो माहाय खारो माहाय खारो हिनजावफ्रा सक्ति मोजां नङा ना बेदर मोजां जाहोनो हाया मोजां दख'ना ड्रेस गानहोनो हाया गोदोनायाव माला दाहोनानै होनो हाया आरो बेबा सक्ति उन्दुग्रा बिसिनायाबा माबायदि मा साइज नङा होमबा? दा ओंखायनो आं खावलायदों सेंग्राफोर लोगो नोंथांमोन जेसेदिनाखि नोङो सक्ति फालेंखौ बायनो हाथ'वाखै हाबाखौ लाथ'ना आरोखि। जागोनबाय नामा? बिदि ओमफ्राय हिनजावफ्रा मानो खारि जिल्लानि उन्दै सानैखौनो गारनानै सोरबा हिनजाव गोनांखाजों खारलांबायलै मानो होनो नाङा होनोना हा खारनो हाबानि साननै उनाव खारबानो जायोना नंगौ नङा? मानो एथ' गोबाव आयै 10 बोसोर थाबाय बे फिसाइजोंनो 7 बोसोर 8 बोसोर मोनबाय एथ' गोबावनि उनाव मानो खारनांगौ? हाबाया जेनेबा मैया दाखालि जाबाय दिनैनो खार ओमफ्राय मा फिसाइखौ सिनायनो एथ' 10 बोसोर नांलायगौ आरोखि सानयाव बुजामबाय ना बुजिया सानयाव बुजिया सानयाव बुजिया फैगौ नाय जाक्काजों खोनाबाय फिसाइ गोनां माबा हिनजावफ्रा गुबुनजों खारनाय आरोखि ओंखायनो खारनो नाङा। ओमफ्राय खारहोनायखौ माबोरै बन्द' खालामनांगौ आं एसे मुलि होलांनो नागिरदों हौवाफोरखौ माने हिनजाव गोनांफोरखौ आरोखि आंसो रजा दंबो नालाय मानसिया हौवाफ्रा मानो हिनजाव खारजायो बेखौ एसे खोन्थाखाबाय आरो मोनसे गिदिर जाहोन दं बेखौ खारहोआलासिनो होबाय थानो हायो आरोखि न'आव मुलिखौ खोन्थानोसै मुलिया ओरैबायदि रायजोफोर हिनजावफ्रा जेब्ला आहार जाफुनाय गथ' थायोना होमब्ला खारो बबेबा जायगायाव उन्दै आहार जाफुनायखौनो गारनानै खारबाय मानसिनि गथ'खौ अन्थाव बाथाव होननाय खोनादों खोनायाखै जाहा मा सिरि सारा दं फैनायखौ बाथाव
खारा हिनजावफ्रा उन्दै बिदि थिनमा सारि मासखौ गारना खारा जेब्ला फिसाया 5 बोसोर जायो 10 बोसोर जायो होमब्लासो गारना खारो ओंखायनो आङो हौवाफोरखौ खावलायदों हिनजाव गोनांफोरखौ जुदि नोंनि हिनजावा सोरबा हौवाजों सिरि सिरि लिंक लानायखौ नों एसे थाल मोनदों बै समावनो फिसाखौ सानजाबो होमब्ला फिसा खांनायाव बेस्थ' जानोसै बियो आरो बे हौवाफ्रा बिदि गथ' गोरलै गोनांखौ लाना खाराथ' जुदि नोंनि हिनजावा सोरबाजों एसे थोनाव माबायाव ओरै एसे नोङो थाल मोनदों बै समावनो फिसाखौ सासे लाबाय फिसा सासे खांनायाव गैयाबाबो 3-4 बोसोर नांगौ सानै लासेयावबा जुदि खारहां माहां जादों नोंना हिनजावा सोरबा हौवाजों लाबावदों सानै जाबाय फिसाया बिदियावबो आखला थांहां माहां खारलाबायनो नागिरो बै समावनो सासे लाबाव साथाम जाबाय दा आरो जुदि साथाम खाथियावबो सोरबा हौवाजों रायलायबावो लाइन लाबावो बै समावनो सासे लाबाव 4 जाबाय 4 जायोबा 4 फिसा खाङोबा गैयाब्लाबो 15-16 20 बोसोर बेस्थ' जाबाय बे फिसा खांनायावनो होमब्ला बेवहाय होमब्ला मा समाव खारगोन बियो फिसा खांनायाव बेस्थ' थाबाय थायोबा बयबो लानो नाङा दे जाहोनो हानाय फोरोंहोनो हानायनि खोन्थायोना आंना हिनजाव खारनोसैलै लानोसां सानै लाबावसां बिदि दाखालाबाय जाहोनो हायोबा फोरोंहोनो हायोबा ला आरोखि दा बिदि खारनो नागिरोना हौवाफ्रा बे फिसा जौ गोनांखौ मालाबाबो लानो खारा खारो साब्रै गोनां खारदों बा सासे लाबावनांगौमोन बियो सारा बै खारनानै जाबाय लानो साब्रै गोनां खारदों आरो जोबोर गथ' 4 गोनां होमब्ला बे गथ' 4 गोनां सायाबो जुदि खारहां माहां जादोंबा बै समावनो सासे लाबाव 7 आरो 7 लासेयावबो जुदि खारबावनो नागिरो सासे लाबाव खारनायखौ बन्द' खालामनांगोन ना बेनो आरोखि बुंलिया नायलाय खोमाखाबाय गावसिना बिदिसो बुंलायबाय बिसोरो बिदिखा खमनोसै दै मोनगोन नामा